दा गिबियाव आंनि सिनायथिखौ होग्रोनोसै दा बेवहाय सिनायथि होनायनि आगोल आं बेखौनो लुबैदों जे गासै बड'लेण्ड रादाब नायगिरि नोंथांमोननिसिम गासिबो आंनि गोसो गोरबोनि अननाय मोजां मोननाय सिबिनायखौ बावहरग्रोबाय आरो बेयाव सोंनाय बादियै जे गुबुन गुबुन अन्थाइनि महरफोरखौहाय दाननाय जादों दा बेवहाय आङो आसलथे बेवहाय धोरोम जे जोंनि हिन्दु धोरोम एबा सनातन दा जोंनि ब्रह्म धोरोम बा जों बाथौ जेखियानो जाया मानो जोंना बेवहाय मोदाय दावदायफोरखौ फुजिनाय जायो दा बेवहाय गोबां फाराग दङ जेरै सोरबाया मा खालामो मन्दिर फुजा खालामो बेवहाय मुसुखा थायो आरो बिदिनो जोङो मन्दिर फुजा खालामा बर'फ्रा बाथौफ्रा नाथाय मन्दिर फुजा खालामाब्लाबो जों बाथौब्लाबो जोंनियावहाय माखासे परम्परा एबा गोदो गोदाय आबै आबौनिफ्राय सोलिबोबाय थानाय मोनसे मा होनो बेखौ कालसारखौनो बुंनांगोन जोङो जे जोङो बबेबा मोनसे लामा सामा एबा दैमा दैसानिफ्राय जे गल गल अन्थाइ थरनै खननानै जे अन्थाइखौ जोङो माइरङाव एबा माइयाव दोननाय बे हाबाफोरखौ जोङो नुबोदों आरो दिनैसिमबो बे सोलिगासिनो दं दा आसलथे बियोखौ मानो दोननाय जायो बिनि गुदिखौ रावबो मिथिया जानो हागौ हयथ' दा बेखौ जायखियानो जाया मानो आं गोबां समाव गोबां रोखोमनि सिन्थाधाराफोरखौ खालामबोदोंमोन धोरोमखौ लानानैहाय आरो बे अन्थाइ जे अन्थाइआ मा जिनिस आरो बे अन्थाइखौ जोंनि हिन्दु धोरोमनि मानसिफ्रा सनातन धोरोमनि मानसिफ्रा मानो फुजिबोयो जेराव माने बुंनो थाङोब्ला एस फर एग्जाम्पोल मा होनो बबेबा मोनसे जायगायावहाय जे अन्थाइ थाइसे बे अन्थाइ थाइसेखौ दोननानै सिन्दुर थुनानै दोनोब्लानो बेवहाय जों बेखौ मिथिगौ बेवहाय फुजा होग्रा एबा सोरबा निस्सय सोरबा सासे मोदायजो एबा मोदाय इसोरा दङ बेबायदि जों सानो आरो गोबां बिदिनो धोरोमनि जायगा एबा तीर्थ जायगाफोरखौ जों देग बेफोरखौ नुनो मोनो आरोखि जों जेरावखि थाङा मानो बेबायदिखौ जों नुयो मुसुखा दोनबाथ' दोनबायसै नाथाय मुसुखा गैयाब्ला बेवहाय माबा मोनसे अन्थाइ थाइसे दं आरोखि दा जाय हक आं बेखौ बुंनो थाङोब्ला 2022 मायथाइनिफ्राय बहुद सिन्था सरसा खालामबोदों सिन्था सरसा खालामनानै आं 2024नि गेजेरावहाय माने फाइनाल डिसिसनाव आरो कनफार्मेसनाव फैदों आरोखि दा बेवहाय बेनो आं गुसुङै फोरमायगोन जे गोदो गोदायनि समावहाय जाय समाव इसोरफोरनि सम एबा सैथो जुग जों जायखौ बुङोमोन बे सैथो जुगफोरावहाय इसोरफोरा गावसोरनो गोबां गिदिर गिदिर थानसालिफोर बायनानै गालांदों जाय नेरसोनफोरखौ जों दिनैसिमबो गुबुन गुबुन जे हादरसा जोंनि भारत हादरनि हादरसाफ्राव नुनो मोनो दा बेवहाय बै समावहाय इसोरफोरा गावसोरनि मुङावहाय गुबुन गुबुन महरनि अन्थाइ आरो गुबुन गुबुन गाबनि अन्थाइ बे अन्थाइनि जे महर आकृति शेप एन्ड साइज बेफोरखौहाय बायनानै दोनबोखाजोबदोंमोन आरो बे आंनि थाखाय 100% कनफार्म दङ दिनै जों नुनो मोनो जाय मुगायाव जों दङ जाय मुगानि साधु सन्यासिफोर दङ बे साधु सन्यासिफ्रा दिनै तान्त्रिक माने गुन मन्त्र जादु बिद्यानि दारै सोलियो नाथाय बै समनि जेनाखि साधु सन्यासिफोर बिथांमोनहा तपस्या खालामनानै जप खालामनानै ध्यान खालामनानै इसोरनिफ्राय जाय सक्तिखौ मोनो जाय आदेशखौ मोनो बेबायदिसो बिथांमोनहा जिउ खाङोमोन नाथाय मिथिगौ जे गोदो गोदायनि जायनाखि बेफोरबायदि मुवाफोर बे मुवा बेसादफोरखौ दिनैनि जे मन्त्र तन्त्र गुन बिद्या बायदिजों सोलिग्रा मानसिफ्रा बुंनो थाङोब्ला जोंनि गामियारि ओनसोलफ्रावबो दङ गुबुन गुबुन अन्थाइफोरखौ लानानै गुबुन गुबुन रोखोमनि फुजा खालामग्रा बेबायदि दङ आरो बिनि एग्जाम्पला आंनाव दङ थ' बेवहाय आङो गुबुन गुबुननि महरनि अन्थाइफोरखौ मोदाय दावदायफ्रा गावसोरनि समाव गावसोरनि थाखायनो सोरजिलांखादोंमोन आरो आंनि मिथिनाय बादियै बियो जे उरिष्याव थानाय जे नर्मदा दै बे नर्मदा दैयावहाय मोननाय जायोमोन एबा मोनोमोन आरोखि दा बै समावहाय राजा महाराजाफोरनि समाव बिथांमोनहा बै अन्थाइफोरखौहाय जोबोद आलोयै जेराव धोन सम्पति दोनो थाखा फैसा सना रुफाफोर दोनो बेफोरबायदि जायगायावहाय बिसोरो गुबुन गुबुन मोदायजोफोरनि नामै गुबुन गुबुन अन्थाइफोरखौ जरासा हिसाबै दोननानैहाय संसार जाबो बेहाय गुफुर अन्थाइ गल गल दङ बेहाय दावदै महरनि बेखौ जोंहा बुंनो थाङोब्ला आं बेखौबो मा होनो साइन्स बिगियानजों सोमोन्दो लानानै बेखौ आं कनफार्मेसन खालामदों जे दावदैनि महराबो मोननै जायो मोनसेया लावसें जायो आरो मोनसेया दुलुर जायो आरो बेयो बबे जोला जायो बबे जो फिसा ओंखारो बेखौबो जों बयबो फ्राय मिथिखायो दा बेखौ लानानैनो हयथ' इसोरफ्राबो बे खामानिखौ मावदों एबा सोरजिबोदोंमोन दा बेवहाय मोननै महरनि दावदै बे दावदैनि महरा बेवहाय दं मोनसेया जाहैबाय जेनाखि दुलुर बियो
लक्षिनि मुङै दोननाय जायो बेखौहाय आरो जाय एसे लावसें बेखौ बिष्णुनि मुङै दोननाय जायो दा बेनो आनिफ्राय बेवहाय गोलाव गोलाव जे अन्थाइ दङ बे गोलाव गोलाव रं गुबुन गुबुन रंनि दं दा बेवहाय दङ जोंहा जे गुबुन गुबुन शक्तिशालि देबताफोर जेरै नोङो बाबा शिबनि खोथाखौ बुंदो बिष्णु बुंदो बा गुबुन गुबुन जायफोर देब दं मोदायफोर दङ बिसोरनि मुङै बिसोरखौ दोननाय जायो आरो जुदि शक्तिशालि मोदायजोफोर दङब्ला बिसोरखौहाय बेबायदिनो बे रंनिनो गुबुन गुबुन रंनिनो बे गोलाव अन्थाइखौ दोननाय जायो दा बिसोरनि गेजेराव फारागा बेनो जो आरो जोला बेवहायबो दङ मोदायजो आरो मोदाय दानिया जोङो सरासनस्रायै लक्षी आरो सरासस्रि आरो बे जिनिसखौ जोङो मोननैबो गुफुराव दोननाय जायो लक्षी आरो सरासतिनि जेनाखि महर अन्थाइनि महर बे अन्थाइनि महरा गुबुन गुबुन जायो लक्षीनिया दुलुर जायो आरो सरासतिनिया लावसें मा होनो बेखौ जुनायखं महरनि जायो आरोखि जुनायखं महरनि दा बेबायदिनो बेवहाय गुबुन गुबुन अन्थाइखौ आं बानायदों आरो माखासे दुलुर दुलुर गल गल गुबुन गुबुन महरनि दङ बेखौ गोबां समावहाय आं नुबोदों जे अजा बेजाफोरनि सम बा गुबुन गुबुन मानसिफोर बे मानसिफोरा अन्थाइ गल गलखौ लानानैहाय माने फुजा होबोयो आरोखि दा बे अन्थाइफोराव जोंहा गोबां गुबुन गुबुन महर माबा आकृति थायो अखाफोर गोनां अन्थाइ थायो बा गुबुन गुबुन महरनि गुबुन गुबुन सेम्बल गोनां थायो आरोखि दा बेखौबो बेबायदिनो जायफोर गुन मन्त्र लाग्रा एबा गुबुन गुबुन माबा माबि खामानि मावग्रा बेफोरबायदि मानसिफ्रा बेबायदि अन्थाइनि माबा मोनसेखौ मावो आरोखि दा बेखौ आं मिथियो हिसाबैहाय आं बेखौ बानायदों दा बेनि उनावहाय बेवहाय जोंहा आं माखासे माबाखौ लाबोबावदों बाबा शिबलिंग बेखौ सरासनस्रायै जोङो अन्थाइनि मोननाय जाया दा बेखौ आङो माने आर्ट इडुकेसन एबा जायखौ होनना बुङो जों टेक्न'लजि दानि मुगाखौ जाय टेक्न'लजिनि मुगायाव जे मानसिया टेक्न'लजिखौ लानानै माने कम्पिट खालामनानै थांनानै थानायनि मुगा बेनिखायनो बे मोनसे रोखोमनि स्किल वार्क दा स्किल वार्कआ जोंहा मोनसे क' इडुकेसन दा आं सासे फोरोंगिरि हिसाबैहाय जे क' इडुकेसन माबा मोनसे लाबोनो हागोन नामा दा बे हिसाबै आङो बे आर्टनि गेजेरजों क' इडुकेसन मोनसे लाबोदों जाय क' इडुकेसननि गेजेरजों लेखा फरा रोंनायानो जा बा रोङियानो जा जे बे टेकनिकनि दारै अन्थाइखौ गुबुन गुबुन महरनि माने डेक'रेसनेल प्रडाक्टस बानायनानैहाय मार्केटिं खालामनो हायो आरो बेजों थांना थानायनि राहाबो खालामनो हागोन होननानै आं आसा खालामो बेनि अनगायैबोथ' जों नुनो मोनदों जे नोंथाङा गननि माखासे दाउफोरनि दाननानैबो दोननाय नुदों नङा होमबा बेखौ मोनसे समाव बानायदोंमोन दा बे जिनिसा गासिबो दंथ'यो पस्टपन माने एसे द्रपआव दंथ'यो मानोना बुंनो थाङोब्ला जेखिनि स्पिसिस एबा दाउसिन दाउलाफोरखौ जोंनि जायगायावहाय एभेलेबेल मोनो बा दङ दानिसिमावहाय बे जिनिसखौ आं अलरेडि बानायखांखाबाय आरो आंहा बे मोनसे प्रजेक्ट बे प्रजेक्टखौ आं साइन्स मिउजियामनि थाखाय बानायदों साइन्स मिउजियामखौबो आङो बिल्डिं बानायबाय गंसे नाथाय इनकमप्लिटनि थाखाय दाबो अपेनिं खालामनो हानाय जायाखै दा बेवहाय आं गासै इसोर एबा मोदाय दावदायखौ फुजिग्रा गासै जोंनि भारत हादरनियानो जा बा गुबुन हादरनियानो जा जायफोर सनातन धोरोम लानानै दङ एबा हिन्दु जानानै दङ दा बिथांमोननि गासैफोरनिसिमबो आङो माने गोसो गुरैयै खावलायहरो जाहाथे जोंनि गोमालांनाय मोनसे हारिनि माबा धोरोमारि सुबुंफोरनि जेनाखि मोनसे कालसार होननानै बुंजायो अन्थाइनि आकृति एबा अन्थाइनि सेम्बलखौ देब देबि एबा इसोरफोरनि मुङाव दोननाय बे दोननायनि हुदाया जोंहा दिनै गोमालांबाय आरो मुवाफोरखौबो जों मोननो थांलिया बेनिखायनो आं सानो आरो गुरैयै खावलायो जे बे अन्थाइखौ माने जायफोर गोसो जायो एबा फोथायनाय दङ बे फोथायनाय थानाय बिथांमोनहा आंनि मबाइल नाम्बारावहाय फन हरनानैहाय कन्टेक्ट खालामनानै लांफैनो हागोन आरोखि दा नोंथाङा बेखौ सोरनिबा बिथोन बा बबेनिफ्रायबा रोंनानै मावदों नामा दा बेहाय आंखौहाय सोरबा सासे थुलुंगा होनाय बा बिथोन होनाय गैया आं जे खामानिखौ मावो आं बहुद सिन्था सरसा खालामनानै आं हारसिङैनो दिहुनो आरो मावो आरो जेनाखि टेकनिक बे टेकनिकआ कमप्लिटलि आंनि टटेलि माइ सेल्फ टेकनिक कनसेल्फ नोंथाङा रेलवे आसाम पुलिस बेंक टेट बायदि सरखारि साख्रि मावनो गोसो दं नामा एबा नोंथाङा बेफोर बायदि साख्रिनि थाखाय थियारि खालामगासिनो दं नामा नोंथाङा रेलवे आसाम पुलिस बेंकिं एसएससि आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट टेट बायदिनि आनजादखौ खनले होदोंब्लाबो जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा
जुदि नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंकिं, SSC, आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, टेट कम रिक्रुटमेन्ट आनजादनि थाखाय थियारि खालामगासिनो दङब्ला नोंथांनि थाखाय लानानै फैदों मोनसे मोजां रादाब। लास्ट ईयर से प्रिपरेशन स्टार्ट किया बट कोचिंग ज्वाइन करने के बाद ही मेरा एग्जाम क्लियर हुआ। तो मेरा इस साल 3 एग्जाम का प्री क्लियर हुआ, CHSL का प्री क्लियर हुआ, फिर IPS PO का मेरा प्री क्लियर हुआ है और CGL का भी मेरा प्री क्लियर हुआ है। तो अभी मैं मेंस का प्रिपरेशन कर रहा हूँ। क'क्राझार सहरनि RNB रोड वार्ड नम्बर 6 साई बाबा मन्दिर एबा एयारटेल अफिसनि साखाथियाव दङ IBT कचिं इनस्टिट्यूटआ। IBT कचिं इनस्टिट्यूटआव बेंकिं, SSC, रेलवेज, डिफेन्स, टेट आरो गुबुन गुबुन सरकारि साख्रिफोरनि आनजादनि कचिं होनाय जायो आरो बेनि मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दङ। आं नाजाथाय मेथ्सफोराव उइकफोरमोन ओमफ्राय दा बाहायनायानो एसे थाबसिन जाबाय आरो बाहाय CA क्लासबो जायो माने सामफ्राम कारेन्ट एफेयारफोर जानाय वार्डआव मा जानाय जियाव मा जानाय बिदिखौ मोनगोन ओमफ्राय रिजनिंफोर इंग्लिश क्लास जाजोबो खाथियाव। मेरा क्वांट में एक्चुअली खराब था इसलिए मेरा ज़्यादातर एग्जाम में क्वालिफाई नहीं कर पा रहा था और कॉन्फिडेंट भी नहीं था। जब से मैंने ज्वाइन किया है तब से मैंने क्वांट पे एक्चुअली अभी मैं क्वांट पे अच्छा हूँ और कर भी पा रहा हूँ। तो अभी कॉन्फिडेंट भी हूँ और फैकल्टीज भी बहुत अच्छे हेल्प करते हैं बहुत। IBT कचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननायनि गोबां मुलाम्फाफोरखौ नोंथाङा मोननो हागोन, जेरै ल' कोर्स फीस, स्पेशली डेली कारेन्ट अफेयर्स क्लासेस, लाइफटाइम मेंबरशिप कार्ड, weekly 5 to 6 days classes, comprehensive study materials, regular online and offline mock test, Make My Exam app, flexible class timings, doubt clearing session। बेफोर गासै सुबिदाफोरखौ नोंथाङा IBT कचिं इनस्टिट्यूटआव मोननो हागोन। अब्ला थाबैनो मुं थिसनदो। आबुङै मिथिनो थाखाय 9387277188 एबा 91013258449 आव सोलोंनो हागोन।